माने खाथिनि माबा बारा पिकनिक जानो फैनाय जाया आं लोगोफोरजोंल' मालाबा लोगोफोरा लाना फैबाल' फैयो आरो माने खाथिनिखौ मानोबा माने बेसेन गैयि बायदि मोनो माने एसे गोजानाव थांबाथाय माने एसे इन्टारेस्टआ हाबो आरो फैबायानो थायो नालाय बेहाय सोरनिबा मरा हाखामनि बन लांनो हाबानि बन लांनो बायदि बायदियाव जों फैबायानो थायो माने आरो मागोनि बन लांनायावथ' बिराद इन्टारेस्ट जमनि जायो जमनि नैबेनो जोंना अरुण बाबानि बुलेटआ माबा गिफ्ट मोननायनो 2,20,000 होनदों नामा बाबा 2,20,000 केस 2,20,000 केस होनानै लाबोदोंनो गिफ्ट होनानै होनाय सासे इउटुबार हिसाबै गिफ्ट होदों आरो आङो तिनसुकियानि सासे एसामिस मानसि सालफा माने इउटुबार हिसाबै माने गिफ्टखौ होदों आरो मोजां मोनसे बे इउटुब मावनायनि थाखाय आंनो 2,20,000नि रयेल एम्पोल मिटरखौ गिफ्ट होदों आरो नोंथाङा मोनसे फेसबुक लाइभ दंमोन बेयो 7,000 खामायबाय आं दसेनो 7,000 खामायबाय हाजो नायनो फैनायावनो जों बगिनदियावसो हाबलांनाय आरो दा बेलासिसिम हयथ' जाहैनांगौ खैहाजार होनदों 7,000 निउस दङ जों दिनै हाग्राबारियावसो बेरायनो फैदोंमोन जे हाग्राबारियाव खालि हाग्रा बिलाइल' नुनो हागौ रायजोफ्रा खिन्थु हाग्राबारियाव फैसा बिलाइबो मोनदों दा बे निउसआ गोबां माने गोमोथाव निउस इन्टारेस्टिं निउस दिनै नोंथांमोना हाग्राबारियाव मालाबाबो हयथ' फैसा बिलाइ नुफेराखै खिन्थु जाय हाग्राबारियाव फैसाबो बिलाइ मोनो आरो खाबानो मोनगोन बेबो नों आंजों बायदिया मोननाय नङा मोननो गोनां मोनग्रा मानसि थायो खाफाल गोनां आरो बिदि आरो नै हाग्रायाव माने हाग्रा बेरायनो फैनायावनो ब्लार जादों एसे गाहायाव लाबोलाय एसे गाहायाव खैहाजार होनदों 7,000 बेसेबां डलार होनदों बेखौ 8,000 गेजेराव बियो जाबाय फर्सेस BUSD फर्सेस होननाय मोनसे डिसेन्ट्रेलाइज बेखौ बोरै मोनखो बे बुस्थुआ रासियानि बाबा रासियानिमोन इन्डियायाव जोंना नै बावाखै 31 फार्स्टआवसो लन्च जाफैदों दा जोंनि जिथु सिनियर बिथांमोना गुवाहाटियाव दंहैयो आंजों दहाय फुंनिफ्रायनो कन्टेक्ट खालामबाय थादों आरो आं गुवाहाटियाव मोनसे टिम बानायदों अलरेडि दा मोनासिम 6 जनसो बिसोरो माने जयनिं माने आइडि लागोन दा हयथ' आं दा बेलासिसिम नायबोलियो 20-25 हाजारनि गेजेराव आंना मोनसे फैगोन आरो दासिम आंना 7-8 हाजारनि खाथियाव फैनानै दङ दा ओंखायनो गासैखौबो खावलायदों आङो जे नैबे बुस्थुआ खेबसेल' इनभेस्ट खालामनांगौ ओरैनो फिसा एमाउन्ट बिनि उनाव नों लाइफ टाइम नों फुङाव सिखारनानै माला फैसा हाबफैगोन नों पात्ता मोना सिमांसो माने सिखारनानै ब्रास फुनानै लोगो ब्रास फुनानै माबा नों नायबानो बे बुस्थुखौ गम मोनगोन आरो ओरैबायदि खाट्रा बुस्थु ना माबायदि हाबफैगोन दा बे बुस्थुआ नैबेयो जाबाय डलार सिस्टेमाव बे डलार सिस्टेमाव दा आंनाव 108 डलार हाबफैबाय दा 108 डलाराव दा दिनै इन्डियान कारेन्सियाव बियो मा जायो माने 80 थाखा करि जायो 1 डलाराव दा बेखौ 80 जों 108 डलारखौ जुदि इन्टु खालामोबा 7-8 हाजारनि सामथिं बिनि गेजेराव 9,000 सिम माने बे आंना दङ आरो आं माने माबायावसोमोन जयनिं जानाया नैबे आगष्टनि 4 तारिखआवसो जादोंमोन ओमफ्राय आं खामानि मावनो मोनाखैमोन जिहेतु आंहाबो बहुद माने माखासे समाजजों गोरोबनानै खामानि मावनो थायो नालाय दा बेयाव आं बारा गोसो होआखैमोन दिनै आरो नैबेखौ मोननानै आंहा एसे गरम जालांबाय दा आं माने हयथ' बे लाइनजों आं माखासे जायफोर जाखांबोनाय निबनुवा लाइमोन बा जोंनि जायफोरा बिजनेसमेन बिथांमोनखौबो आं खावलायदों जुगाजुग ला निस्सय माने साक्सेसआ 100% साक्सेस नोंथांनि मबाइलाव माबा गैया नुजाफैबाय दंखायो आंनियाव दंखायो दा बिनि गोजोननायखौ माजों फोरमायगोन दा जोङो साथाम नोंनिखौ बाद खालामनानै जोंहा साथाम नोंनिजों फैफादों दा बे मेसेजखौ नों देखायबाय जोंबो नों मोननायखौ जोबोद गोजोननाय मोनदों दा जोंखौ माबायदि बे गरायो बे बाबामोनखौ आङो मोनसे सिन्था खालामबाय जिहेथु जोङो एक्सुवेलि ससाइटि बायदि जानानै थाबाय नालाय दा बे हिसाबै जोङो एक्सुवेलि
जा बाबाया रिपर्टारबो एखे ओरैबायदि प्राइम 24 हेडलाइन्सनि माने अल आसाम होनबाबो जायो ओरैबायदि मोनसे माबायाव दङ बाबाया लेभेलाव औ ओरैजाय जाय एमडि प्राइम 24 हेडलाइन्सनि नोजोर बसुमतारी मोनसे प्रजेक्ट जों नैबेयाव माने बिराद गिदिर मोनसे प्रजेक्टनि थाखाय जोङो सार्भे मैयानिफ्राय खालामदों दा बियो जाफुंनायनि लाइनाव दङ जों दा मोननैसो अफिसाव हाबगोन हाबनानै दिनै अफिसियेल प्रसेसखौ एसे मावलांगोन दा बिनि थाखायनो नैबे हाग्राबाबो फैसा मोननायखौथ' हाग्रायाव रावबो फोथायनाय नङा दा खिन्थु आं फोथायदों आरो दा हटेलाव फोथायगोन आरो दा बे हिसाबै हयथ' जोङो उनाव आंजों कन्टेक्ट खालामनानै आरो नैबे जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआवबो आं बेखौ मोनसे रादाब हिसाबै फोसावगोन आरो जोंहा नैबे बाबानो हरगोन आं मा सिस्टेमाव बे बुस्थुखौ कनसेप्टखौ बाबाया डिटेल्स बानायना होबानो नोंथांमोना बुजिगोन आरो बबेनिफ्राय बोरै फैसा मोनो बोरै माबायोबा खेबसेल' इनभेस्ट फिसा एमाउन्ट बिनिफ्राय लाइफ टाइम नोङो बबे हयथ' नोंना खिबाय थानायावबो फैनो हागौ थाबायलांबाय थानायाव आंथ' दा बाइक सायावसो गाखोना फैदों बेयावनो फैसा हाबफैदों आरो मालाय सान्दुंआव थाबा 300 थाखा 300 थाखा खिन्थु आंनाव खेबसेनो 8,000 थाखा फैदो रायजोफोर बेखिनियानो आं उनाव नांगौ जोंहा बाबामोनजों रायज्लायनानै मोनसे मोजां फोरमायनानै होगोन बेखिनियानो थ' नोंथांमोना बुजिना मोनबाय दे जोङो हाग्रायाव बेरायनो थांबाबो बबावबा दैमायाव दुगैनो थांबाबो फैसाया अट'मेटिकलि हाबफैयो आरो बेथ' बे दुगैनाय खिनायावबो हाबफैबावोनो ओरैबायदि थ' दा जों ब्रास सुवाखैमोन जोङो बाइक सालायनानैल' माने हाग्रा नायनो फैदोंमोन बे समावनो 7,000 हाबफैदों सासे 8,000 बे मानसिया हाबफैदों आरो थ' नोंथांमोनाबो मावोबा कन्टेक्ट खालामनो हागोन डिसक्रिपसनाव नाम्बारा थागोन कन्टेक्ट खालामबाबो नोंथांमोना मबाइलखौ ओरैनो गोलैसोनानै दादोन मबाइलनि सायावबो जोङो गोबां रां खामायनो हायो नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होनो हागोन माने हाजोनानै बिदिनो सोमखोर माने जायगायाव हाबबानो गोसोआ नैबे दै सिगांनो सरजाबफानाय दै आरो बियो बोगिनदि थाव जादोंना समायना गासिबो नै अख्रां सिङाव अख्रां नाहां बोगिनदि हाजो जोंनि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सबसे समायनासिन जायगा बियो बे जायगायाव गोबां माने नायथावना हाजो नायथावना जायगा फिसा फिसा दंफां मोनसे नायथावना सिनारि आरो बे नायथावना सिनारियाव जों बयबो फैनानै गावनि गोसोखौ एसे सुग्लायहोनो हाफैगोन मानोना जोङो बेबायदि मिथिंगायारि जायगाफोर फैयोब्ला गावनि जोङो एसे गोसोखौ आलादा रोखोमनि मोनगोन बेनिखायनो जोङो मिथिंगानि गाबखौ नायनानै गोजोननाय लानांगौ जोङो बयबो मोनफा खामानियाव बेस्थ' थानानै मालाबा फ्रेस माने माइन्डआ प्रेसार मोनो थिग बेफोर प्रेसारखौ होखारनो थाखाय नोंनि जाम जानाय टेनसनफोरखौ होखारनो थाखाय नैबेफोरबायदि जायगायाव फैनानै जोङो गोजोननाय लाफैनो हायो आरो उल्था जाबायलै लामाया लखिमपुरनि नेपा हाजो लखिमपुरनि नेपा हाजो नै बोसोराखौ बबेबा थांदोंमोन पुष्पना ओइ एने आइसोल' इफाले ओरैनो आरो थांबावगोन बिसोर दा खामानि मावनानै फैदों आरो खामानि माने बिसोरो बिफां लाइफांखौ माने अरनबारिखौ माने फोजोबस्रांग्रा होमबाबो गाज्रि नङा उपाय गैया उदैनि थाखाय बिथांमोना मावनांगौ जादों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामनो शेयार खालामनो लोगोसे कमेन्ट खालामनो आरो साबस्क्राइब खालामनानै बेखौ मा होनोमोनलाय बेल आइकन मा होनोमोनलाय बाबा बेल आइकनखौ
थुनानै दोनबाय था मानोना गुबुन गुबुन भिडिअ आङो इउटुबाव आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना गिबियावनो मोनग्रोगोन बिनि थाखाय नोंसोरना आंनि बे इउटुबनि बेल आइकनखौ थुनानै दोनथाबबाय था होमबा नोंथांमोना आङो भिडिअ हेगारजेनबा नोंथांमोना मोननो हागोन नुजेननो हागोन आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्रा सोलोंनो हागोन मिथिनो मोनगोन जोंनि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि जाथायफोरखौ एबा ब्लगिं खालामनायफोरखौ